Illegal migrant dati dati ke pushback makai dai illegal migrant dati dati ke pushback makai dai illegal migrant dati dati ke pushback makai dai ये प्रोसेस को ताकि ताकि के इम्प्लीमेंट न करना ये प्रोसेस को ताकि ताकि के इम्प्लीमेंट न करना ये प्रोसेस को ताकि ताकि के इम्प्लीमेंट न करना ये प्रोसेस को ताकि ताकि के इम्प्लीमेंट न करना इलीगल माइग्रेंट ताकि ताकि के पुशबैक न करना इलीगल माइग्रेंट ताकि ताकि के पुशबैक न करना ग्रेटर डिप्लोमेट ताकि ताकि के मरना ग्रेटर डिप्लोमेट ताकि ताकि के मरना ग्रेटर डिप्लोमेट ताकि ताकि के मरना ये प्रोसेस को ताकि ताकि के इम्प्लीमेंट न करना ये प्रोसेस को ताकि ताकि के इम्प्लीमेंट न करना ये प्रोसेस को ताकि ताकि के implement makanay illegal immigrant dati dati ke pushback makanay illegal immigrant dati dati ke pushback makanay ye prasa long live ye prasa ko dati dati ke implement makanay ye prasa ko dati dati ke implement makanay illegal immigrant dati dati ke pushback makanay ya dati implement dati dati ke makanay ye prasa di prasa di prasa hambai dai chokta nai ko mai hamai maru tini hingga jeng oro homosang misi khanya ni thangi tongo mandai constituency ni bisingo tini oro kha dak duti sa subjonal aingo phungangka mandai subjonal ro duita phasi khanya ni thang tongo tam male pedal yatra taku David bo pedal yatra 5 tarik Julai ni simi 9 tarik thangsogi ka Delhi sogi nai tini ni sal 9 tarik tini aro Delhi program khlaika abona ruk sawino tini bubagra saman bisingte joto chini diprasarok homosang misil khlaide himan bisingte jeng misil khlainan thangi tongo tam himale obo belai kheno obo tamnani kha khamani bisingtei tini je takuk David je pedal yatra khaimani binabo bini nijishoni bagiya tamga tiprasani bagi sekhanyani khlaimani tamga bini oro demand tongo illegal migrant no phatar mar honai enkai bubagnani je ekor san khaimani teinai abo doti mak lainai takai saka illegal migrant no phatar mar honai abono teinai bo pedal yatra khlaimani jung tekasa tongo chini greater tripralen doti marinai belekeno abo wan chugnani bisoi tongo jung omo haikei nai chini o tripura rajyo chini ha 184 jon raja rajoto chai thangjangni bongchodor bororok o hani bubagra himani sorteubo o hao chini beleke tongkesa bungui tongkha o hao tongdamayani proshno phai tongkha abni bagino jotto bhorokno chini je tiprasarok wanchongan jora sokhaika je illegal migrant obo David Murasini sachungi beparia je chini otiprasa chini tripura rajyoni tiprasar wanchogani nango obo jotoni bagino kaham ungnai tamgangkai jodi illegal migrant no jodi চিহ্নিত খাই সঠিকভাবে চিহ্নিত খাই যদি ফাতারর হরমা গাঙ্গাঙ্গাই চিনি ত্রিপুরা রাজ্য जों जे
সংখ্যা गोबां दङ संख्या गुरुङै थांगा सঠিकभाবে যদি তদন্ত খাইगोन তাই जों জায়গাयाव फायसफायनाय আপনি বাগै जों अब मसाल मिसिल তিনি खालायमानि कारणखौ अबनो তাই কাইसा हांगा बुबाग्रानि जे एकड़ साइन खालायमानि अब प्राय 18 मास 19 मास ओंगै दंखा ताबुकबो अब रिजायाखौ रिना हिनि दङ ताबुबो रिजायाखौ आपनि बागै न अब दति खालायथुम नि न जे ताखुक चिनि डेभिड मुरासि ब अमहायके खानाङै अमहायके थांमानि তিনি বনব বিলাকে বরম খালাयो बस अमहायके साहस kai थांमानि बागैनाय तेबो दङ चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड मानानि नांनाय तामगा त्रिपुरा राज्यआव जेबाबे और वो इलिगेल रक फाइ सकैका बांग्लादेशनि बर रक फाइ सकै मानि बागैन जों बाद्ध मजबुरियैनो जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड मासानो जोंनो आलादा राज्य खालायदिहैनाय जों मासानो ताकुक डेभिड नो तिनी और तंकतैनो बनो हामबाय मारियो तामगांकाय और त्रिपुरानि सिमि हिमै थांमानि जों बनो लगिरि सुका त्रिपुराव तंक्रो बनो लगिरिफ्रु जों हिमै नायमानि हिमानि बुसुत परिश्रम जों आबो सायमानि हिमानि बुसुत फाननां बुसुत परिश्रम नां बुसुत कष्ट नां जों सायमानो जों 10-15 किलोमीटर हिमानि बेलायखाय लेला वो माहिमो सिलां मा खावै थाङो बजे अमाहायके हिमै थांमानि त्रिपुरा वो जों लगिरि रहका एरपरे ब थांमानि ब आसके हिमै थांका ब सातुं वातै नतुइनाय हिमै थाङै देलिउ सगैका अब बेलाके हिस्ट्री अब कासे लाइबुमा ओंखा चिनि बरम गोनां डेभिड मुरासिंनि बागैनाय अब लाइबुमा सैजाकसिनाय तामनि हिमालय अमहायके केबनो जों अमहायके हिमै थांमानि नुगियाखौ देलिउ तिनि बन फार्स्ट बन प्रथम अमके हिम थांमानि त्रिपुरा सारंनि बागैनाय ब बेलाके साहसिक बेलाखाय खा गोनां जों बनो सापर्ट खालायो तामगांजाय चिनि त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारगो बनो सापर्ट खायनानि बाता बनो साहाय्य खायनानि नांगौ बनो बिनि बुमुंगै हामिया चाया जे साइतंमानि अमहायके हामिया चाया सालायमानि अब बेलायखायनो चाया ब बिनि व्यक्तिगतनि बागै बुया पार्टीनि बागै बुया तिनि नासिनायदि जों अरबो कोनो पार्टीनि फ्लेग बतैया जों तामगा जों त्रिपुरा साहिनि फुनुंमासे अब जतनो त्रिपुरा सानि डिमान्ड त्रिपुरा सानि हामग्रायनि बागै से डिमान्ड खाय दङ आबनि बागै जत त्रिपुरा सा खा गोनां रक अर फायनाय योगदान खायनानि दरकार दङ बा सापर्ट खायनानि दरकार दङ जारा सापर्ट खाया नगो तंनायबो जदि उक्लग कक सायाव तंखायनो जानाय तामगांका अब त्रिपुरा सानि हामग्रायनि बागै अमहायके नखरि दङ सारा त्रिपुरा राज्यआवनो अमहायके हमजों रेली खायजाकनाय तामगा बुबाग्रा साख्लायरिका जत जागानो खालायदिहैनाय चिनि ओ मान्दाय से दुइटा जागायाव खालायजागै दङ मान्दाय साबजोनाल कायसा महंका दागदो साबजोनाल कायसा आयंग हंगांकाय बरम गोनां TTADC नि चेयारमेन जगदीश देव बर्मा ब आयंग लिड खायनाय आं yang ललित बाजार तिनि अब ललित बाजार पार्टी अफिस yang गाना दङ जों अर आं अर लिड खायनाय हैनाय जों बाग्लाय नाहारका जों ताबु लिड खायनानै थाङै दङ सारा त्रिपुरानि बर'रंना आंनि कबुंमं दंनाय जों जतनो त्रिपुरा राज्यनि हिस्ट्री सायमानो त्रिपुरा राज्यनि काहिनी सायमानो जों राजानि बंशधर बर अ हानि बुबाग्रा हिनि जों हिनि दङ अ हा चिनि हिनि साय दङ केबा अ हा चिनि हिमानि सतेवबो चिन्तानि पावार करिखा पलिटिकल पावार चिन्तानि करि इकोनॉमिक पावार करि तामगांगाय चिनि इतिहास नरम नारकनानि बागै सिमिसे जों अमहायके जातियक मा दंनायसो आन्दोलन खाय मा दंसो जे कुनु आन्दोलन खायनानि जे कुनु मानै मुंसासो मानानि थाखाय आन्दोलन सारा ओंलिया तामगांगाय दैनि बागैबो आन्दोलन मा खायसिनाय परिनानि बागैबो आन्दोलन मा खायसिनाय लामा गाहाम माना बागैबो आन्दोलन मा खायसिनाय अ त्रिपुरा राज्यआव जों आन्दोलन बाय सिमिसे जों तिति मा दंसो जेन हाव तंगैनाय जों अ चिनि हाव तंगैनाय जों बुपुरो जों मुक्त मानसिनाय जों बाहायके स्राय खायनाय आव चिनि जों तागले चिनि राज्यनो जों सासन खायमांका हिं मानसिनाय आ जागायाव थां सगैनानि बागैनाय जतनो एकता बद्ध बाबेनाय फारांथि सादिनि सानानि दङ अब कोनो पलिटिकल नतुइ जों अब खाया अब कोनो फ्लेग रै अब चिनि इन्डियान फ्लेग सिमिसे दङ जतनो जत त्रिपुरा सारावनो आगुगै फेबिदि त्रिपुरा सानि बागै आन्दोलन खायगा हांखाय जत त्रिपुरा सा आगु खायनानि दरकार जतनो आगु फेबिदि हिनिनाय गोजानानै मोजां